सोनाबार नै जोंहाथ' गामियाव माने दिनै टुरिं भिडिअ सिनेमा दं आरोना दा मोनायाव मोसा सावथुन जागोन आरोना जोंनि गामि खाखरमारि गामियाव आरोना जोंनि क्लाबनि हांख्रायहरनायाव बिराद गाजा गोमजायै सफैलायबाय आरोना बर'नि मुंदांखा सावथुन देग्लाय बोसोरनिनो आरोना साबना हामना ओमफ्राय नै दायो दिनैथ' 16 थारिख नालाय मोसा सावथुन दिन्थिनो थाखाय आखायाव लाबाय आरोना ओमफ्राय जोंना नै पेन्डेला नायदो नै एकदमबारे समायना रमायना जाखाजोब्बाय ओमफ्राय नै जोंना त्रिपालबो थुम्बुबो खोगोन आरोना उखुमाव एकदम अखा हानो हायै बायदि माने सेरनो हायै बायदि आरोना ओमफ्राय अखाथ' गैखाया आरोना बिराद मोजां दासान्दि हाथरखि बिराद ब्रेव सायगासिनो ओमफ्राय जोंना दा नै जोङो दा पाब्लिसिटि होनो थाखाय जों दा थाग थियारि रेडि जाबाय आरोना ओमफ्राय नै गारियाव नै जोंना सेस माबा जाबाय आरोना माइक थाइक थिखोजोबबाय खाखाजोब्बाय ओमफ्राय जोंना नै बे जोंना एल'न्स होदो मारै मारै होगोन नों दे बुंलाय दे एल'न्स होदो नै जोंना नैबे बिदा गिदिरा होसिगोन एल'न्सखौ सफैथारबाय सिगां रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन नै जोंनि खाखरमारि आर'नाइ क्लाबनि हांख्रायहरनायाव टुरिं सिनेमाया साननैनि हाबाफारि लानानै आगान सुरबोदोंमोन नै दिनै सेथि हराव आगान सुरबाय बे सेथि हराव आगान सुरनाय लोगो लोगो जोङो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो होनना आखायाव लादों बयनिफ्रायबो साबसिन हामसिन बर'नि मुंदांखा सावथुन चिरां जिल्लायाव जोनोम मोननाय बे सावथुननि मुङानो जाहैबाय मोसा नोंथांमोननि सुजुग आरो सुबिदाखौ नायनानै जोङो टिकेटनि बेसेनखौ बारा गोबां खालामना होनाय जायाखै मात्र 80 रां एबा 80 थाखाल' नै जोंनि खाखरमारि आर'नाइ क्लाबनि हांख्रायहरनायाव टुरिं सिनेमायाव साननैनि हाबाफारि लानानै आगान सुरबोदोंमोन नै दिनै सेथि हराव आगान सुरबाय बे सेथि हराव आगान सुरनाय लोगो लोगो जोङो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो होनना आखायाव लादों बे बोसोरनिनो साबना हामना बर'नि मुंदांखा बयजोंबो बाख्नाय जानाय बर'नि मुंदांखा सावथुन बे सावथुननि मुङानो जाहैबाय मोसा नोंथांमोननि सुजुग आरो सुबिदाखौ नायनानै जोङो टिकेटनि बेसेनखौ बारा गोबां खालामना होनाय जायाखै मात्र 80 रां एबा 80 थाखाल' खालामनाय जादों मात्र 80 रां एबा 80 थाखाल' खालामनाय जादों नोंथांमोना बे 80 रांखौ गिनानै थायोब्ला बे मोसा सावथुनखौहाय इयुनाव नुफिनगोना बेसेबांबा गोजानाव मानोना जोंना गाबोन अखा नायब्लानो मोसा सावथुनाहाय गुबुन दाबसे जायगायाव जायखारलांसिगोन गोसोआव लाखि सिगां रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन नै जोंनि खाखरमारि आर'नाइ क्लाबनि हांख्रायहरनायाव गोसोआव लाखि सिबिनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन जोंनि बर' हारिनि हारिमुखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन जोंनि खाखरमारि गामिनि हांख्रायहरनायाव खाखरमारि गेवलां फोथाराव टुरिं भिडिअ सिनेमाया साननैनि हाबाफारि लानानै आगान सुरबोलायबाय जोङो दा मोनानि नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो थाखाय आखायाव लादों बे बोसोरनिनो साबना हामना बर'नि मुंदांखा सावथुन बे सावथुननि मुङानो जाबाय मोसा आरो नोंथांमोननि सुजुग आरो सुबिदाखौ नायनानै टिकेटनि बेसेनखौबो बारा गोबां खालामनाय जायाखै मात्र 80 रां एबा 80 थाखाल' खालामनाय जादों नोंथांमोना बे जोंनि 80 रां एबा 80 थाखाजोंनो जोंनि बेसेबांबा समायना रमायना पेन्डेलनि सिङाव हाबनानै जेरावखि उन सिगां जिराया मानो आलो गोजोनै जिरायनानै नायनो हागोन गोसोआव लाखि दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन बैसागु बोथोरनि बारदैसो खोला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदैसो खोला नों आंनि
ল'ৰা চোৰ আছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক পিছত আহক স্যার যাও। স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर हाबेलाय आला लायबाय जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों दाजुजि गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजि होलायदों मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबार खालि दान्थालनि आदाखौ एटाक खालामगोन जोंहा मोसानि नोंनि बरादा नोंखौ खेबसे बासायनो हागौ खेबनै नङा बे जायगानि सोरजिगिरिया आंसो सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौ जों बुथारनानै जानो हायो नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा